7:30 आं दिनै आं सासे भारतीय नागरिक हिसाबै गावनि जा मोनथाय बे मोनथायखौ आं दिनै लानो हाबाय। खोब गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय मोनदों आं गावनो सासे बिजाथि जानानै UPPLLनि नैबे 19 नं सिडली चिरां बियाबखौ दैदेननो मोननानै आरो 2,19,000 जोंनि बे समस्तिनि रायजो राजाफोरखौ दैदेननो खाबु मोननानै दिनैनि भटआ मोजाङै जानानै थांथों बेखौ आं आफा इसोरनिसिम आर'ज गाबदों। साफ्रोमबो गावबा गाव मोनथायखौ हायबस्त खालामथों। मानोना भारतीय नागरिक हिसाबै रावबो जिरायना थायालासेनो बयबो लैहोर फैनानै गाव गावनि मोनथायखौ लानांगौ। आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायदों। गासैबो रायजो राजानिसिम गुरैयै खावलायनाय जेन हाबाफारिया मोजाङै जालाङो आरो जोंनि दा गणतन्त्रनि सिस्टेम बे गणतन्त्रनि सिस्टेमखौ गासैबो फल' खालामो। दुखुनांथाव बाथ्रा तामुलपुर बियाबाव मोनसे जाथाय जादों। UPPLLनि सापर्टारफोरखौ प्राइमारिनि प्रेसिडेन्ट आरो सासे सोद्रोमाखौ खोनानो मोननाय बायदिबा जोंनि दानि गभर्नमेन्टनि डिपुटि स्पिकार थामहिनबा MCLA बिथां आं एक्जेक्टलि नामखौ बावगारबाय बिथाङा बे हाबाफारियाव इनभल्भ दं होननानै भारतीय गणतन्त्रनि जा आब्रुथि बे आब्रुथिखौ बिथाङा डिस्ट्रय खालामदों बेखौ सोंखारिदों आरो बेनि सायाव प्रसासना बिसेस बेबस्था लागोन आरो बेफोरबायदि दाजाथों आं बेखौसो मिडियानि गेजेरजों खावलायदों।